हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चेनेल आर्मी लाभार्स बड' यूट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फिन खनसे बरायहरनाय जाबाय। लोगोफोर, बे भिडिअ'आनो जादों आं दाख्लि क'क्राझारनिफ्राय NJP सिम थांफिननाय दे लोगोफोर। दायो आङो स्टेशनाव ट्रेनखौ नेगासिनो दङ लोगोफोर। नर्थ इस्ट एक्सप्रेसजों थांगोन आङो क'क्राझारनिफ्राय NJP सिम। औ नै लोगोफोर, आंना ट्रेना फैगौ। लोगोफोर, NJP सिम मोनफैबाय आङो। मोनफैनानै NJP निफ्राय थांसिगोन जोंनि केम्पआव लोगोफोर। नै लोगोफोर, NJP निफ्राय न'सिम फैफिननाय दे बेयो। श्रीरामपुर गेट मोनहांआव ओंखाम जानो बास स्टप लाखिथ'नाय दे बे लोगोफोर। बेवहाय ओंखाम जानो बासआ दसे लाखिथ'दों। नै बेनो बासआ लोगोफोर। अरुणाचल थांनाय बास बेयो। शिलं जानानै थाङो अरुणाचल, शिलं बे साइडथिं थाङो बे। सिलिगुरिनिफ्राय गाखोबोदों जों बे बासखौ। ओमफ्राय सेरफांगुरियाव ओंखारनोसै। मोनथारनोसै लोगोफोर, बारा गोबाव गैला सेरफांगुरिया। 40 किल'मिटारसोल'सै बेनिफ्राय। नायलांदो नोंथांमोनहा भिडिअ'खौ जोबजासिम। आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। लोगोसे लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबावदे। जय बर' हारिनि, जय हिन्द। ओमफ्राय नै लोगोफोर, जों थानाय केम्प खाथियावनो बेबायदिनो मैदेर फैबाय थायो दे लोगोफोर। मैदेरबो, मोसा लख्रा गासिबो ओंखारजोबो बे। बेंगल साफारि खाथि जायो लोगोफोर। बेंगल साफारि होननाय मोनसे पार्क दङना, बेवहाय बिराद मैदेर बेबायदिनो फैयो लोगोफोर। फालो फालो फैबाथाय फैबाय।